हेलो लोगोफोर खुलुमबाय नैबे आंनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव जोंहा दा बाजैमोना लोगोफोर थास' खादों आरोना ओमफ्राय बेखौ नायनो नागिरदों मा जादों आने जलफि आंनानो बियानिफ्राय बिराद खिबुखा बिराद लोगोखा जों लागोखौ एसे नायदो लोगोफोर र' लोगोफोर जोंना नैबे गेजेरजों लामाना ओमफ्रायो नै ओरैनिफ्रायनो दुब्लि गोजा आरो जोंहानो रावबो हायाखै जों लागोआव नै लोगोफोर एसे बेलासिबाय आरोना सान्दुङानो दंबावो जोंना बिराद गोसा होनब्लाबो लामायाव दसे बेरायनो फैबाय आङो गोजा दंबावो नै लोगोफोर एसे नै फैदो ओरै फैदो नै जोंहा बियानिफ्राय साहेब गोजाहाय फैदो ओरै एसे मोनजानोसै नोंनि नामा मा खिथाहरदो दे ए नोंलाय माथो जादों ए फिजादोंनो मेरला दंनो ओरै बाजैया थास' खागासिनो नै बिराद गोथाव जासिगोन बिलाइआबो जाजायोहाय गोरलै गोरलैयानो आजै इदि बासरनियाबो गोथाव जायोने बाजै थास' गोसोमखौसो जालायो मानसिफ्रा थास'आलाय मेरला दंमोन ओमफ्राय मानसिफोर खाजोब्बाय होननानै बिदिनिया दै माबायाव थांबाय न'आव फैनानै जमा लोगो मोनफैबाय नै गुफुरसो दाहाय लोगोफोर बियो मबाइलावसो बोरैबा नुदों बियो गुफुरखा बाजैया गोसोम नङा आरो इयो लांखानोसैनो नै इयावनो हादोबाल दे इयावनो दिनदो माथो जानाय गांसोआव दोननायालाय जेबो मैला गैखायाना नै दे इयावनो दिनदो नै माखौनो माखौ खेबबाय थादों बाजैया केमेरायाव मोजां लाजि गाखोगोन आंबा लाजियोमोन बिरादनो बुरियाखैलै दानो खेबफिनो नै आंना बियानिया बे सासे बिराद थाब बिजामादै मोनसिगोनहाय नों बेसेबां क्लास फरायो बेसेबां थांबाय 6 ए 6आव थांबायनो नै बिराद गोजौ जाबाय मानसियालाय उन्दैसो नोंसाय बिराद गोजौ जाबाय बब्ला जिथिदों इयो थास' खाना फैफिनबाय जों लोगोफोर न'आव बेलासिबायबो ना